जि बनजार सावनाय जि हाबाफारि बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियैनो दिनै आसाम नाङैनो जिहेतु थांनाय जुन दाननि जि इलेक्सन गभर्नमेन्ट अफ इन्डियानि जि इलेक्सन कमिशनारनि मोनसे डिलिमिटेसन जि मोनसे खसरा ओंखारदों बेखौ लानानैनो जोङो बर' माहारि हिसाबै बहाबा गोजोननाय दङब्लाबो जोङो माखासे समस्थिफोरा आसाम नाङैनो जों गोजोननाय गैया आरो बे हिसाबैनो जोङो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबैबो सनितपुरनि जिल्लानि सिङाव थानाय माखासे एसेम्बलि सिटफोराव जोंहा गोजोननाय गैया आरो बेखौ लानानैनो जोङो बे जिल्ला हिसाबै बेखौ हाबाफारिखौ लादों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै जोङो बे हाबाफारिखौ नैबे बालिफ्रा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख'निफ्राय जोङो नैबेसिम जोङो जि हान्जा सुनाय बे हाबाफारिखौ लादों जिहेतु बर' माहारिया मोनसे समाव दिनै 35 बोसोरनि बांसिन आन्दलन खालामदोंमोन आरो बै आन्दलना जोङो जोंनि जि पलिटिकेल मोनथायनि थाखायनो जोङो खालामदोंमोन दा जोंनि जि पलिटिकेलनि जि मोनथायनि थाखाय जोङो बिभिन्न समायाव जोङो गुबुन रोखोमनि आन्दलन खालामनायनि गेजेरजों जोङो जोंनि माखासे राजनितिक जि मोनथाय जोङो बेखौ मोननो हादोंमोन नाथाय बेखौनो नैबे दिनैनि देग्लायनि 2023 मायथाइनि जि मोनसे इन्डियान गभर्नमेन्टनि इलेक्सन कमिशनारा मोनसे खसरा दिहुननानै होदों बेहाय जिहेतु 6 सिडुलाव जेरैबायदि नांगौमोन बिटिसि ओनसोलाव बेबायदि जानायखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा माने गनायनानै लानो हायाखै मानो होनना बुङोब्ला क'क्राझारा गोदोनिफ्रायनो एसटि रिजार्भेसन एमपि समस्ति दङमोन जोंहा बेहाय गोजोननाय दङ देग्लायबो बेयो थाफिननायनि थाखाय आरो बिदिनो 6 सिडुलनि ओनसोलनि सिङावनो जानांगौनि थाखाय जोङो अदालगुरि समस्ति हिसाबै एमपि सिट मोनसे जानांगौमोन बेखौ खालामनायखौ जोङो नुनो मोनासै सिगांनि गोदोनि बायदियैनो जि मंगलदै समस्ति हिसाबै थानायखौ नुदों आरो जोंहा बेहाय गोजोननाय गैया बेयाव दरं ना बेयो जादों बेहाय जोंहा गोजोननाय गैया बेनिखायनो जाहाथे अदालगुरि बिमुं होनानै बेहाय जाहाथे 6 सिडुलनि सिङावनो एमपि समस्तिया जायो बेखौ जों भारत जि इलेक्सन कमिशननिसिम जोङो दाबि खालामो आरो लोगोसे जि बेवहाय थांनाय समाव 12टा एसेम्बलि सिट दङमोन आरो बेनिनो मोन 6थाया एसटि रिजार्भेसनमोन आरो देग्लाय नैजि खसरा ओंखारनाय बेहाय 15टा एसेम्बलि सेगमेन्टखौ जोङो नुनो मोन्दों आरो नाथाय बेवहाय जि एसटि रिजार्भेसन बे एसटि रिजार्भेसना दिनै सिगांबो मोन 6मोन बा 6टामोन आरो दासिमबो 6टा थादों आरो बेहाय जोंनि पलिटिकेल राइट्सनि जि बाथ्रा दङ बै पलिटिकेल राइट्सनि जि नर्म्स बे नर्म्सआ मिलायनाय मोनाखै बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि डिमान्ड दङ दि बेवहाय 15निफ्राय 10टाया जाहाथे एसटि रिजार्भेसन जायो जोङो बेखौ दुलाराय बर' सनितपुर जिल्ला हिसाबै बेखौ जानायखौ जोङो लुबैयो फारसे जोंहा समस्तनि जोंहा गोजोननाय गैया जिहेतु जोङो बेहाय बरसला समस्तियाव गोहोम बर'फोर बेहाय दङ आरो नोङो ढेकियाजुलि समस्तिजों माखासे सतिया समस्तिनि बर'फोरखौ बोखावनानै दाजाबफानायखौ जोङो नुनो मोन्दों आरो बेहाय जोङो जिल्ला हिसाबै बेहाय गोजोननाय दङ नाथाय दुखुनांथाव बाथ्रा बेहायनो माखासे बाथ्रा थाबावबाय दि सतिया समस्तियाव जोङो बर'फोरा माखासे अंखआ बेहाय जिहेतु जोङो थालांबाय राजनिति भाबै जोंनि जि मोनसे पावार दङमोन बै पावारा दिनै जोङो सिंखाव जानाय बायदि जोङो दिनै फिल खालामदों बेनिखायनो जेरावखि जोंखौ लाखियाथों मानो बे ढेकियाजुलि समस्ति जा राङापारा समस्ति जा बा सतिया समस्ति जा जोङो गोदो जेरैबायदि दङमोन खौसेयैनो जाहाथे बेखौ जेन लाखियो जोङो इलेक्सन कमिशनार अफ इन्डियानिसिम जोङो बिथांनिसिम जोङो बेखौ खावलायो आरो बेखौ लानानै जोङो आसामनि जि CM बिथांनिसिमबो जोङो जिल्ला हिसाबैनो मोनसे मेम'रेन्डाम होदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिसिमबो जोङो बे बाथ्राखौ बुंदों जाहाथे सतिया समस्तिनि बर'फ्रा बा एसटिफ्रा सिखाव जाया मोनसेयैनो जेन थायो आङो जिल्लानि जिहेतु समस्या हिसाबै आङो जिल्लानिफ्राय बेखौ बुंदों आरो बे हाबाफारिखौ नोजोर होनानै जों दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों प्रतिबाद কৰিছে সমষ্টি পুনৰ নিৰ্ধাৰণৰ বিৰোধিতাৰে কি ক'ব আজি শোণিতপুৰ ডিষ্ট্ৰিক্ট নিৰ্বাচন ছাত্ৰ সন্থা হিচাপত আমি যি জুই সমুদল প্ৰগ্ৰাম ডিষ্ট্ৰিক্ট হিচাপত লৈছোঁ কাৰণ যোৱা জুন মাহৰ যি 20 তাৰিখত যি ইণ্ডিয়ান গভৰ্নমেণ্টৰ ইলেকশ্যন কমিশ্যনাৰে এটা খচৰা ওলাইছে সেই খচৰা আমি ৱেলকাম জনাইছোঁ কিন্তু আমাৰ কিছু অঞ্চলবিলাকত কিছু অজুহাত আমাৰ আছে তো সেই অজুহাতবিলাক লৈ পেলাই আমি আজি যি জুই সমুদল ডিষ্ট্ৰিক্ট হিচাপত আমি লৈছোঁ আৰু লগতে নিখিল ছাত্ৰ সন্থাৰ আজি অসমত বিভিন্ন ডিষ্ট্ৰিক্টত আমি এই প্ৰগ্ৰামটো যেহেতু লোৱা হৈছে 6 চিডুল অঞ্চলবিলাকতো আমি দেখিবলৈ পাইছোঁ যে এটা সময়ত বড়ো জাতিয়ে বড়োসকলে পলিটিকেল ৰাইটছৰ কাৰণে বিভিন্ন ধৰণৰ আন্দোলন কৰি অহা হৈছিলে আৰু বিশেষকৈ পলিটিকেল ৰাইটছবিলাকৰ আমি কৰা হৈছিলে কিন্তু আজি যি ভাৰতবৰ্ষৰ যি ইলেকশ্যন কমিশ্যনাৰৰ ডিলিমিটেশ্যন যি খচৰা ওলাইছে তাত খচৰাত আমাৰ কিছু খুব ইয়াত আমি আছে যেহেতু 6 চিডুল ইয়াৰ পলিটিকেল ৰাইটছৰ কথা যদি কওঁ আমি যোৱা সময়ত আমি 12টা তাত এছেম্বলি তাত আছিলে তাৰ ভিতৰত 6টা
ৰিজাৰ্ভেশ্যন আছিলে কিন্তু এতিয়া 15টা কৰিছে কিন্তু তাত 6টাই আকৌ ৰিজাৰ্ভেশ্যন থাকিছে কিন্তু পলিটিকেল ৰাইটছৰ কথাটো ক'ত গ'ল তো ভাৰত চৰকাৰ বা ইলেকশ্যন কমিশ্যনাৰে এইটো ইণ্ডিয়ান গভৰ্ণমেণ্টৰ যি এক্ট আছে সেইমতে এইটো ফ'ল' কৰিলে আমি নিশ্চয় ইয়াত সুখী হ'ম তো আৰু লগতে ইয়াত MP ইলেকশ্যন তাত যিহেতু 6 শিডিউলৰ ইয়াত আইনৰ কথা আছে 6 শিডিউলৰ আমাৰ পলিটিকেল ৰাইটছটো 6 শিডিউলৰ ভিতৰতে হ'ব লাগে যিখিনি আমি জানো আৰু তাতে যেহেতু কোকৰাঝাৰ সমষ্টিটো কোকৰাঝাৰ হিচাপতে ST থাকিছে আমি সেইটো ৱেলকাম জনাইছোঁ লগতে কিন্তু আমি আমাৰ দাবী নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা যে ওদালগুৰিও এটা MP ইলেকশ্যন MP চিট হ'ব লাগে লোকসভা হ'ব লাগে কিন্তু আৰু লগতে ST হ'ব লাগে এইটো আমাৰ ডিমাণ্ড আছে আৰু লগতে আমি যেহেতু শোণিতপুৰ ডিষ্ট্ৰিক্টৰ বসবাস কৰোঁ হিচাপত শোণিতপুৰ ডিষ্ট্ৰিক্টত আমাৰ ট্ৰাইবেলসকলক মানে 2-3টামান সমষ্টিত ভাগ কৰি দিয়াটো আমি যেহেতু দেখিবলৈ পাইছোঁ যিহেতু ঢেকীয়াজুলি সমষ্টিত মানে বড়ো উদ্যত অঞ্চল বৰচলা সমষ্টি বড়ো উদ্যত অঞ্চল আমাৰ চতিয়া সমষ্টি বড়ো উদ্যত অঞ্চল চতিয়া সমষ্টিত ট্ৰাইবেলসকলক বা বড়োসকলক ডিভাইড কৰি পেলাই একমাখা ঢেকীয়াজুলি সমষ্টিত সংযোগ কৰাটো আমি দেখিবলৈ পাইছোঁ আৰু একমাখা চতিয়া সমষ্টিত গৈছে আৰু একমাখা বিহালী সমষ্টিত গৈছে তো আমাৰ ডিমাণ্ড হৈছে কি য'তে নাথাকক কিয় আমাৰ ক'বলগীয়া একো নাই চতিয়া সমষ্টি হওক বিহালী সমষ্টি হওক বা ঢেকীয়াজুলি সমষ্টি হওক বা ৰাঙাপাৰা সমষ্টি হওক ট্ৰাইবেলসকলৰ যি পলিটিকেল ৰাইটছ যিখিনি আমি পাব লাগে সেইটো বাহাল থাকিবৰ কাৰণে আমি ডিমাণ্ড কৰিছোঁ তাৰ কাৰণে বড়োসকলক বা ট্ৰাইবেলসকলক যিটো সমষ্টিত নাৰাখক কিয় জমাকৈ যেনেকৈ আগত আছিলে তেনেকৈ থকাটো আমি বিচাৰোঁ আৰু সেইটো লক্ষ্য কৰি আমাৰ যি আমাৰ জুই সমুদল প্ৰগ্ৰাম আমি ইয়াতে শোণিতপুৰ ডিষ্ট্ৰিক্ট হিচাপত লোৱা হৈছে नैरोजा 23-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365551959 आव थोंजों सुला लानो हागोन